दा एबसु आरो इउपिपिएल होननानै बुंब्ला दिनै रायजो राजा बुजिनो बाखि गैला। बयबो रायजो राजाया दिनै मिथिबाय बिथांमोनहा बिराद मिसा खोथा बुङो, थगायो। गावसोर जे प्रतिश्रुति होदोंमोन, एसुरेन्स होदोंमोन, दिनै थांनाय 5 बोसोराव बिथांमोनहा मोनसेबो खामानिखौ मावफुंनानै होनो हायाखै। बेनिखायनो थाइजौ गोखैखौ खेबसेल' फाननो हायो, जावले जावले फाननो हाया होननाय बादि बिथांमोनहा जायनि फलाव थांनाय बालाव रुलिं पार्टियाव दंमोनब्लाबो बिटिसिखौ सासन खालामदोंमोनब्लाबो बिटिसि इलेक्सनाव बिथांमोनहा माने लाजिनो गोनां जादों आरो मोखां गोसोम जानो गोनां जादों। जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन फराम आफाद जोंहा दङ। बे आफादनिफ्राय जोङो थांनाय 27 मार्चनि एक्जिकिउटिभ बडियाव जों थांखि लाखादों जे रायजोनि ग्रेटार इन्टारेस्टआव रायजोनि सोरगिदिं जौगासारनायनि थाखाय जिहेतुके हाग्रामा महिलारिया थांनाय 2003निफ्राय दिनैसिम गोबां मोजां खामानि मावगासिनो दङ। बेखौ नोजोर बोनानै जोङो थांखि लादों जे एबारनि बिसायख'थियाव जोङो हाग्रामा महिलारिखौ जोङो फुल सापर्ट होगोन होननानै। आरो बे थांखि बादियैनो आङो दिनै जोंनि आफादा 10टा डिस्ट्रिक्ट दङ, 10टा डिस्ट्रिक्टआवबो बिथोन हरनाय जाबाय जे बिपिएफनि जानानै खामानि मावनांगौ होननानै। बेबादिनो आंबो दिनै शिउलि मेडाम, हाग्रामा महिलारि सारनि हिन्जाव शिउलि मेडामजों आङो गोबां इलेक्सन केम्पेइनाव आं गिदिंफाबाय, दाब दाब जायगायाव, दाब दाब ब्लकनि केम्पेइनफ्राव। दा बेवहाय आङो नुनो मोनदों शिउलि मेडामनि फिल्डआ जोबोद मोजां। दा जोंनि अपोजिसन जे लरेन्स इस्लारि दं, लरेन्स इस्लारिनि केम्पेइनखौ आं बेबायदि जरदार नुवाखै। फ्राय जायगायाव बिथांमोनहा दासिमबो ओंखारनो हायाखै। दा जोंनिखौनो आङो दिनै गोबां केम्पेइन मिटिंफ्राव थांनानै नुनो मोनबाय, जथेस्थ' पाब्लिक सापर्ट होदों। गुबुन हारिनि जाति धर्म निर्बिसेसै बयबो हारियानो दिनै बिपिएफखौ सापर्ट खालामनो ओंखारदों। आरो आं गोबां जायगायाव गिदिंनानै नुनो मोनदों जे आगोलाव जायफोर इउपिपिएल सापर्टारमोन बा दैदेनगिरिमोन, ब्लक लेभेलनि, डिस्ट्रिक्ट लेभेलनि, प्राइमारि लेभेलनि, बिथांमोनहा गोबाङानो दिनै बिपिएफआव जयनिं लागासिनो दङ। दा बे हिसाबै जोङो जिहेतुके जोंना बिजेपि, बिपिएफ आरो एजेपि एलायन्स मोनथामबो हान्जानि भटआबो जोंनाव गोलैगोन। आरो जायफोर इउपिपिएलआव आगोलाव भट होदोंमोन बेनि फ्राय 60% इउपिपिएलनि मानसिफ्रा एबार बिपिएफआव भट होगोन। दा बेखौ नायोब्ला शिउलि मेडामा बहुद गोबां बुरजासिन भट मोननानै बिथाङा देरहानो हागोनखौ आङो माने अनुमान खालामदों। दा एबसु आरो इउपिपिएल होननानै बुंब्ला दिनै रायजो राजाया बुजिनो बाखि गैला। बयबो रायजो राजाया दिनै मिथिबाय बिथांमोनहा बिराद मिसा खोथा बुङो, थगायो। गावसोर जे प्रतिश्रुति होदोंमोन, एसुरेन्स होदोंमन, दिनै थांनाय 5 बोसोराव बिथांमोनहा मोनसेबो खामानिखौ मावफुंनानै होनो हायाखै। बेनिखायनो थाइजौ गोखैखौ खेबसेल' फाननो हायो, जावले जावले फाननो हाया होननाय बादि बिथांमोनहा जायनि फलाव थांनाय बालाव रुलिं पार्टियाव दंमोनब्लाबो, बिटिसिखौ सासन खालामदोंमोनब्लाबो बिटिसि इलेक्सनाव बिथांमोनहा माने लाजिनो गोनां जादों आरो मोखां गोसोम जानो गोनां जादों। आरो देग्लायथ' खोथायानो गैया, जोंहा बिपिएफआ माने धरक बिटिसिआव अलरेडि सरकार दंखायो। दा बे हिसाबै रायजो राजाया जेब्लाबो गावनि जौगाखांनायनि थाखाय सरकार रुलिं पार्टिजों थानोखौ लुबैखायो। जायनि फलाव दिनै लोब मानसिया दिनै गुबुन दोलोखौ, बिजेपिखौनो होन, इउपिपिएलखौनो होन, नागारनानै बिथांमोनहा जोंनि दोलोआव फैदों। आरो बेनो फोरमान होनाय जाबाय जे
UPPL बा एबसुआ जेसेबांखि थगाया मानो सिगि सग' खालामानो बिसोरनि आखाइयाव दिनै जोंनि रायजो राजाया गैला। रायजो राजाया बिथांमोननि सिगिनाय बा थगायनायखौ दिनै माने मिथिजोबनानै दिनै BPF आव फैगासिनो दं। आं बेखौनो बुंनो सानगोन जे साननैल'थारसो जोंहा दा नोंथांमोनहा गोसोखौ धर्ज भाबै लानानै सान्थि भाबै जाहाथे जोंनि भटआ गोजोनै जानानै थाङो बेनि थाखाय जोंनि गेजेराव नांलाय बुलाय गावजों गाव माने बुलाय बुसि नांलाय खालामालासेनो सान्थि भाबै बे साननैखौ थानानै जाहाथे गोजोनै 9 थारिखआव जाहाथे बयबो भटखौ सौनो हायो आरो नांगोलनि सबियाव सौनानै जाहाथे जोंनि BPFनि दोलोनि जेनाखि केन्डिडेट सेउलि महिलारि बिथां मेडामखौ जाहाथे देरहाहोहरो जाहाथे बिथाङा देरहानानै थांनानै आसाम केबिनेट मन्थ्रियाव जाहाथे सासे मन्थ्रि जानो हायो आरो जोंनि BTC ओनसोलखौ जाहाथे बिथाङा जौगाखांनायनि गोबां हाबाफारि बा मावबिथांखि जाहाथे लाबोनानै होफैनो हायो आं बेखौ मिजिंथियो।